Haino hai lamsago tabukni kok North East India wa bayrok faidi hinke sing kaisa ketal topics eba kok thairok na tiyei narokni biskango ang phunuknani thangai tongo bayrok tamuni hinke sing mia asomsa kwbangma news yakhaba media rogo sing viral lengmani nukha o coronavirus eba o lockdown eba COVID-19 ni jorao phatar hasteo tongnai tiprasa dopha eba alada dopha ni lukurokno je মন্ত্রী মেবার কুমার জমা তিয়ানি বিসিংতৈ যে সুবা জাগু হিনি তংমানি এবা সুবা মুং সুবা কাহিনী তংমানি ন যে নিউজ রগ ভাইরাল খালাইমানো তৈই অব বুসুক কুবই এবা বুসুক এরেং সাবকে বারাং মানখা এবা সাবকে বারাং মানয়া অবনতৈ गोबांमा मेडिया रगनो फेक एखाबा ताताल एखाबा कुबुई हिनै जे भाइराल ओंगै तंमानो तिनि साक बायथां फिरक मुंग्रिखा बरम गोनां मेबार कुमार जमातिया ट्राइबल वेलफेयर एंड फरेस्ट मिनिस्टार बायरक नरक खनावै नायदि जिनि मन्त्री बरम गोनां मेबार कुमार सारनि खुक्तै माखाचारो जों सिगाङाव दिनै तिब्रा हास्तेगो दिनै कर'ना भाइरास सन्थैगै लकडाउन चलै दंगो सेकेंड फेज ओ लकडाउन मन बागै हायनो हाय बेलाय खने बिरमान जों मानै दंगो बिसेस दिनै तिब्रा सारो गोबां माताबो पारारावगो गोबां मा सामुं नमुं अबाबुङै दंगो सामुं मानलिया आबनि बागै अजाराव जों जत्तनो जों बियालां लायजाक तब फानो दिनै सरकार बीजेपी आईपीडी सरकार जों जे मानसाक चुबाय दंगो नर जतनो साइमानो दिनै सारा तिब्राव ताकफोनो जों खोनायाखो केबो माइमाचो या अंगो भाइ जों रिपोर्ट मायाखो जों जतनो साख्लायजाक दिनै एसडीएम बीडीओ दिनै डीएम जों बरनो साजाक ते पुलिस प्रशासनो साजाक जे बरक माचो इंदं हंखलाय इमिडिएटली जों रिपोर्ट दि दिनै एसडीएम ऑफिस बा बीडीओ ऑफिस रिपोर्ट दि जों बरनो जाते ओ लकडाउन जरागो केबो माचा एतांथुं अब जों नाय दंगो आरो जे मानसि दिनै सरकार साख्रि दंगो बनि लग लगे दिनै जे फातरा दंनाय दिनै गोबां बरक हाजार हाजार बरक फातरखौ जाय दंबायखा बहायनो बेलाय बिरमानो दंगो जों दैलि बरबाय कक सालाय दंगो आरो बिसिङाव जों नुखा 16 तारिख पर्यन्त 16 तारिख एप्रिल पर्यन्त जों जे दिनै रिपर्टआव प्राय दिनै about 65 crore 60 crore sorry 60 lakhs जों रां दाय रेखा अब दिनै जों किसानरावनो किलां नामसोगो पुइला जों दिनै ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट होते जों किसारां सुबाखा दिनै फर्स्ट फेजआव दिनै ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट होते जों रां रहखा किन्तु जों जरा सालायखा अब तो शुद्ध ट्राइबलिया जत्त बरन दंगो तिब्रा सा वामसा जत्तनो मिक्स दंगो आबनि बागै जों हायनो हाय जों सालायगै दिनै केबिनेट सालायगै जों डिजास्टार मैनेजमेंट जों गवर्नमेंट रां न अब जतनो गवर्नमेंट रां आबनि जों फान्ड खालायरिखा फान्ड दिनै दंगो अ फान्ड होते डिजास्टार मैनेजमेंट होते जों ताबो जों जे ताबो फारा दंनाय र जों साइड खाय दंगो टेबिनेट जों साइमनो दिनै गुवाहाटी तिब्रा भवन आरो दिनै केम्प खायरिखा जेबर गुवाहाटी दंनाय र आं बादवानो सागो निराव तिन तिब्रा भवन थांजुआ जुखायदि दिनै तिब्रा भवन गुवाहाटी आरो जों फान प्लेस करिखा जे चुकबानि नो आरो साइड सामदि ते दिनै कलकाता दुइटा भवन दङ कलकाता भवन भाइनो दं आरो जों केम्प करिखा आरो जों चाराय दङ ते दिनै दिल्लीआव भाइनो दिनै तिब्रा भवन दङ गायनि दङ आ दिल्ली भाइनो जों आरो बारनो जों जुबाय दङ अफाय क्लाय जों जत्त दिनै तिब्रा साराब दं जेबर फाता दंनाय र दिनै छात्र फांथुं काम खायनाय फांथुं जेखुनु बर' फांथुं जरेसि थिक ब बियालङै दंखा नाङै दंखा जों बर' साइड खाय दंगो ताबो रां हाबै दं दुलुर हाबै दंगो फियाबा आं कयनाय अबनो दिनै सरकारनि सामं जतनो सिउ अब गोबां प्रसेस दं खायनो फात खायनो अब जों रां दायरि माया किन्तु जों नुखा दिनै बेलायखनो दुरबायखौ हमानो जों गोबां आइडेन्टिफाइ खालायखा जों जासायखायखा जे बर' तिब्रा दंनाय दं अमाय जों मास जों रमखा आबनो जों ट्रेस खालायखा तिब्रा दंग दै साइ दंग आं बेंगलुरु दंग दिल्ली दंग हायनै कयजों बर' रां नाखा दिनै फार्स्ट फेजआव अबार जों नुखा
tomhai tangthum je tik genuine bo nangui tongo jeng bono sirornai kwbang borok tongo rang tongtui tui mane chuktui tui haine sanai tongo abo just tamai sanai chengra haini tong ching borok rok jeng om hai kwbang sung khanaka hare tangthum teibo jeng sarkarni niyama fik tabo jeng kisa puila frochi kisa gondolungma bai jeng tabo kaham ke check khai tongo noni mobile number ready je ব্যক্তি যে বরক যে প্লেয়ার যে ইলেকশন খাইনাই বনি সঠিক নিনি এড্রেস মা তংনাই বনি প্রেজেন্ট এড্রেস বনি পার্মানেন্ট এড্রেস তৈব বনি ব্যাংক অ্যাকাউন্ট বনি নিজিনিবো মাংনাই তৈ বনিবো মুখলাই আবো অংয়া কবাং চুংলুখা বনিবো মুরজা ব্যাংক অ্যাকাউন্ট বনি করি হিগা বনি রিরিগু অবাকে অংয়া নিজিনিবো মাংনাই তৈ নিজিনি মোবাইল নাম্বার মাংনাই তৈ নিজিনি এড্রেস মাংনাই নখা ক্লিয়ার খাইরেদি অনেক বড় হাই খাইয়া जों नुखा आरो मिस मेसजों थांबायखा बासो एकाउन्ट मिलिया बा आइएफसि नाम्बार गोरै अबहाय गोबां मा प्रब्लेम मोनखा आबांगै जों कयनाय निरक गाहामखे सामखालायदि निरक जेन्युइन इंदि केबो टाटा फागिता सालायदि जों जे गोरै दनो जों जुबाय दंगो बनि बागै आं कयनाय गोबां मा मेडिया जों खोनाखा जे कक माने उल्टा पाल्टा कक साबर जों खोनाखा आंनि रिक्वेस्ट आंनि कयमआबो नंनाय जों अजराबो जतन क्राइसिस जों साइमानो जतन बिरमानखौ फाजाक जों कर'ना भाइरास संतुयै केबो पलिटिक्स जाथोंदि केबो कक खामियाता सादि जों दा पहिला जों उद्देश्य जों हरमंगासिनो जों बाचिनांगारनाय जों कर'ना भाइरास बाय जों फाइट मा खायनाय आरो कोनो पलिटिक्स थंगै धर्म थंगै आरो जों फाइट खायमिया जतनो जों दाबो थानसा जतनो जों कक बाक्सा फ्राय जों मा सुबानाय जों सरकारा मा सुबानाय केबो अकजारो दिनै गोबां मा जों खोनाखा ससियेल मिडियायाव खोनाखा कक सितास्राय कक सागो कक माने वालाय कक सागो अबहाय पलिटिक्स कक सागो मने मानसि बेले गवानांगौ आं तो नेरक साइमानो साबं हबं आं सामंख्लाय दंगो दिनै आंनि ससियेल मिडिया आं जतन अबजार्भ खालाम दंगो बाक्सा साव आबां बेले राजनो संसा बरक दिनै नेताना बेंगायगो दिनै एमएलए बेंगायगो ओ कर'ना भाइरास दैसि दा पलिटिक्स थंलाय दंलायो अनेक बरक अहाय साखा दिनै गोबां मा एनजिअ र गोबां पलिटिकल पार्टी र जबलाय दंलायो बरक आं बेलाय हामबाय दंगो वेलकाम र किन्तु जों बाखा साखा फाइने एडिसि इलेक्शन बागैसि अमायके सामंतांग दंगो अमाय जुबालाय दंगो अमाय कक सामरो जाया जुबाखेबो जाया जुबाय हांखेबो जाया अबा फारखे ता सालायदि ताखौ बुखरो जों बिसोर जेन्युइन कक सादि सटिक कक सादि जों सामखाय दं जतो साइमोन सामखाय खांग्लाय किसमसे देरानाय केबो पारफेक्ट करै दुनियागो इभेन काइतर ईश्वर दिन ईश्वर जों हलाय माने बबइन्दसि नैनि मा सालांखा आबाद बागै केबोनो जों सन्तुष्ट खायमिया दुनियागो मनुष्यनो जतो सन्तुष्ट खायमिया अब गुबै केबो हामि हानाय केबो हामि हानाय गाहामनाय आबानो कोनो बिग फैक्टरिया आनि कयबाबो सोंनाय नरक साइमानो आं निजे खरसाना मन्त्री तिन कुंथाय बारनि मन्त्री आं साबं हबं सामखाय दं आं ते प्राउड के सामनो ओ जतो फातानि बारो हेल्प फैदों माने अब आनि दुइ खायजागो आं क्लियर के सामनो आखिरी मन्दिराव नौ नायनाय दि थानो गत 25 बोसोराव ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार बताम सामखाय दं आं दिनै आनि बुखारियाव गई आं साइमानो तिनि बारावनो बोसो प्रब्लेम गई दं बैनि बाराव हायनिया जों ससियेल मिडियायाव नुखा कजन जराय अनेक कमेन्ट खालामख्लायखा तिनि बाराव ताबो टेस्टिं पॉइंट तिनि बाराव कोनो सेभिं करै कोनो थिनाङो वान समान करै जों हायनो उरा जों मा खांखा चाइपायो तिनि कोनो सेभिं करै खातिमा करै और बागै जों प्रब्लेम बारो बैसो प्रब्लेम मैया नों नायनाय बनि देश बाराव न नि मिजोराम नागालेण्ड मणिपुर बाराव हायनिया बरौ कमा बरौ फादा दं बरौ बहिनो किन्तु बरौ हायसो हाहाकार बरौ निया जोंखाय दिब्रा सारावखाय जों बायजों गोथालाया जों बायजों वालायलायो नेताना माने मा करै अकराना माने मा करै हायनो उराट कक सालायो आबांनि जों 70 बोसोर जों दिब्रा साराव बैनि तला मा दंगो बैनि केचेमं मा दंगो जों तोना रोंनाय बागै बोरैमा ताखौ बुखरो आं सानाय अ कर'ना भाइरास बोसो डेन्जरास बोसो सिरियास केस अ जरा पइन्दसि कक हाम सालाया जों बाहाय कर'ना भाइरास हयते मुक्त मोनाय ब सिस्टेम बाय ब गाइडलाइन बाय जिनि सरकार इंडियन गवर्नमेंट जिनि मोदी सरकार ते जिनि त्रिपुरा सरकार ते गोबां दिनि सरकाराव अ कर'ना भाइरास लगे जों गाइडलाइन होजाक आं बार मासाव जों सरकारनि कक माने मा चलानाय सरकारनि गाइडलाइन बादि फलो मा खालायनाय अ ककना बार साव किन्तु फियाबा अ कचाराव गोबां मा बराव पलिटिक्स ना नायो किन्तु अब नां नुखा जेकुनु मीडिया बाहायनो किन्तु जेकुनु क्लियारिंग गई
परिष्कारी गई हाइन को उल्टा बला सालायो आं अन सन फार्स्ट फेजेस जों ट्राइबल वेलफेयर होते रां रजाको आं रां रिखा परिवर्तन जों जतन जों सालायो अब चेंज खायगासिनो पलिसि अबहाय गभर्नमेन्ट तलुत स्टेप नाय दङ abone clearing goi haine kok samani abo chaya ang koinai je kuno jinis ang abono sigar khlayo je samungtani abone debo diarago ang je samtang tomani sabung hopung ঠিক আছে ang deramo phone dong khana kintu ani bukhao ang ani boro rogno ang help khine musugo ang subai tongo tabu kintu je tei subai tongo je je boro ang koinai je maniaro ndro asik tension tangdi ndro social media ro se haine ulta ulta kokda sadi abo niro ni karonai ma yang mano noni bank account bull tongo bung bull tongo IFC number rezagia address bull omai kabang man tongo takku bukuro amoni si wan sokde sorkar sama haine obo easy ya rang haine oran ni bufang balai haine obo phaiya system tongo a system follow ma phayo abangai kabang ma chin bararo nok saimar jin bararo ada number bum gathaiya account number bum gathaiya omai kabang ma mismatch tong chin bararo abro jodo saimano abang problem moi tongo ang boy koinai जों अजराgo जों फदि गाहामखौ वानसगै नो साइजो खालायनाय केबो अरो ताताल फगेता सादि जेन्युइन लायदि जे ठीक ठीक आं बनो बारबनो सागो नोंनि एड्रेस ठीक मा देनाय नोंनि अकाउंट ठीक मा खायनाय नोंनि पारमानेंट एड्रेस प्रेजेंट एड्रेस नोंनि आइप्स बैंक नि कोड नम्बर तेनि निजिनि मोबाइल नम्बर आं अनेक बरो नुखा आं निजिनि अनेक बरो फोन खायखा अने बरो खसाव अभाय मुया निजिनि नम्बर दि नि नम्बर के गरिसा दि kene ulta ulta budi number ro baksa bro go mane bank account bum alada nin bum alada buni number bai bro ek bank account kri hinkai buni account ready om her kamma sung buk jakha abang jate om hai tangthu ro ঠিক ঠিক samung thaidi soike samung thaidi obang no noro mannai jora tongkho jung dai tongo onek bro mankha ang khor mankha nini Delhi rogo Haryana nini even Bangalore abo mankha Hyderabad isa mankha मोटामोटी मान माने आं लुखा माया तंखो आबन साइमानो माने रो आबन जों चेक चेक खाइ दंगो जिनि अफिस बाहायनो अजरागो गोबां ओदिनि गुड फ्राइडे अम इस्टार सानडे गुड फ्राइडे अम हायदनि गरियानि गोबां बन्द दंखा आबो नक जतो साइमानो स्टाफ ब्लाइ कम अजरा नि लकडाउन नि बागै गभर्नमेन्ट अफिसार जतो फाइया अबाय ngैनो तेथिनि हलिडे गोबां मांगै दंखा आबागै सबना गसाइ दंखा जे मायरो आबो माननाय आबो प्रसेस चलाइ दंगो किन्तु अजरागो जे बरक ताकफानो उल्टा पल्टा कक्सा खांख्लाय आबो जों चेक खायनाय आं निजेनो थाङै खानाराव थाङै आं बैंक स्टेटमेन्ट कारिनाय बैंक स्टेटमेन्ट कारिनाय परेगो जों सुंनाय नुगनाय जों तै अबावबो खानागा ताखु बुखुराव अनेक खानागा अनेक बर डाबल माइन दं खाय खानागो जों अबारे बंखाफु अबा आंनाय न काम ताखु गेदार लायो डाबल पेमेन्ट मा खाय आं खानागो आबो जों केयारफुललि जों सामखाय दंगो माने माने दज्ज दंदि न माननाय जे मानसाक जों जबाय दंगो आबो no niro kisa wan soi kok sadi o kok sailu dinang hain hajot tonono ane khakchang khak hurbai o goriani jorago o gorian terni amalo ang jotro hambai rogo niro ka hamtongdi niro ka changtongdi jati niro o corona virus ni mukto tongdi je kok government order mane abar manai choladi abar jotro hain hai jotro hambai kurumbai